थारैनो नैबे सिमला ओनसोलनि थामहिनबा आंनि समस्तिनि सिङाव जोनोम जानाय नैबे फुंखा थुनलाइयारि आड्डाया दिनै 6थि जोनोम सान आरो लोगोसे 74थि जखनथाइ सान आरो बेवहाय गाहाय आलासि महरै बाहागो लानानै जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोनजों आं अरायसमबो जोनोमनि उननिफ्रायनो लोगोसे थाफाबाय थादो आरो आं आसा खालामो इयुनाव जोंनि समस्तिनि बेन्दोंनि सिंनि थुनलाइयारि सांग्रांथि आरो थुनलाइयारि जौगाहोनायनि अनगायैबो गासै जोंनि ओनसोलनि बर'नि जिखिनि थुनलाइ बे थुनलाइ बिथिङाव बिथांमोननि जिखिनि मावफारिफोर बे मावफारिफोरा थारैनो बाख्नायथाव आरो साबायखरथार आरो जौगालु जागोन होननानै आं सानो। मानो होनोबाथाय नैबे फुंखा थुनलाइयारि आड्डानि सिंनिफ्रायनो जोंनि ओनसोलनि गोबां साहित्य एकाडेमि भारत सरकारजों होजानाय जि साहित्य एकाडेमि बान्था बे बान्थाखौ मोननो हादों। सरासनस्रायै बे बेन्दोङाव थानाय बर' थुनलाइ आफादनि गुबुन गुबुन बान्थाफोरनि अनगायैबो भारत सरकारजों होजानाय जि साहित्य एकाडेमि बान्था बे बान्था मोननाया बे बेन्दोंनि सिंनि 3 सुबुङा मोननो हाबाय। बिदि रोखोमै जों थारैनो गोबां बिथांनि जौगालु नोजोरजों आरो बर'नि जिखिनि थुनलाइ सोरजिनाय बे सोरजिनायाव मैखोमै गोहोम खोख्लैनो हादों होननानै आं सानो। आरो नैबे जोंनि ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै बैसोगोराफोरखौ लानानै थुनलाइनि बिथिङाव जायफोरा बिथांमोना एक्सपार्ट बिथांमोननि जिखिनि सावरायनाय बा जखनथाइ बे जखनथाइया मास मोनफ्रोमबो जाबाय थायो। आं देग्लाय बिथांमोनखौ खावलायदो जाहाथे नैबे बेन्दोंनि सिङाव थायाबासिनो गासै आसामावनो जेराव जेराव बिथांमोना सुबिदा दं बे सुबिदा मथे बिथांमोना जाहाथे नैबे जखनथाइफोरखौ लाङो आरो बिनि थाखाय जिखिनि सहाय सहजग सरकारनिफ्राय जेसेबां हायो हेफाजाब होगोन आरो आंनि फारिबाबो बेक्तिगत भाबैबाबो सिगाङावबो बिथांमोनखौ हेफाजाब होबाय थादों आरो इयुनावबो हेफाजाब होगोन होननानै आं बिथांमोननो दिनै खोथा होदों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्टफुड, आखाइजों बानायनाय ग्रिन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ' मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।